मेथाइ जानो हानाय मेथाइ जागोन मेथाइ माथो रावबो फैयाब्रा दाबो सिम थाङाखै लाइट होआना गोबाव जाबाय लाइट होयैयानो फैगोन र' देलाय फैबाय दासो इसिबां गोबावजों हेलौ हेलौ मा हेलौ कबिथा नार्जारि फैबाय सानै फैबाय लाइक होदो हाय लाइक कर' कमेन्टस कर' बरायहरदो आंखौ बरायहरदो नै आंखौसो होनदों है मालाय मेथाइ हरो माबोरै दं खबरा मोजाङैनो दङ नै बेराय मोनलागासिनो माबोरै दं दाबो माथो जों दाउ कमडि अपस्केल फुंनि गोजोन्थों आं मिथियालै हेलौ हेलौ मासिस्टिं गोजोन्थों मा होनो गोजोन फुंबिलिनि बयखौबो गोजोन जों लाइभ फुंबिलिनि होगासिनो अनजालु बसुमतारी सिरिबाय थाखो आङो जागाव लागाव सिदाला हाय हाय आं कबिथा दैमारि मा होनो एसार गयारिनि मामिला चेनेलाव बयखौबो हाय बरायबाय आरो आदा आदा नङालै आंसो सिदाल' बेखौ मबाइलखौ जों मेथाइ जादों आरो दा नै हाय आदा गैया हाय आंसो माथो लायगा दाबो साथाम मा नाम इयो मामि माबा मा अबेयो जिन्दाव बियो नैयो अबेयो मामि लाबार नामा उम आदाया मा लाबदार आदाया मा खालामदों बाजै दङ नै मबाइल सेरगासिनो दं मालाय थोद ओमफ्राय जों दाउ मेथाइ जादों कमडि स्केल भिडिअ इज नट क्लियार भिडिअ'आ मोजां नङा मोजां लानो थिनदों भिडिअ'खौ आंखौलाय मानो थुबाय थानांगौ दे लाबाय दे मोजां लाबाय मावनो नाङा अनजालु बसुमतारी सोरां नार्जारि बे एन सोर बेलाय हाजो फागोलिया दंफायो आं नै फागुलिया कबिता आयौ मिस कबिता दैमारि आंनि सिनाव थांखायोदां नोंसोरो आंनियावबो लायबाव आंबो दायो होगोन र' सोरां एन हाय बाजै हाय आगै बेखौथ' हर आंनाव नामा फिसा दं दख' होनजादो आंनाव दौबाय थायो मनजय ब्लग हाउ आर इउ अ माइ गड हाउ आर इउ माथो हाय हाय हाउ आर इउ नुफिनदो नोंबो आइ एम होनसैब्रा हाउ आर इउ होनबाय आइ एम नालेब थंसो होदो आइ एम फान्थावस्रि आइ एम फान्थावस्रि फराय थाब थाबनो हाउ आर इउ सनिया नार्जारि मा सनाय ओंख्रि अ सनिया सनिया मा ओंख्रि जाखो सनिया आदा नार्जारि बाजै सना जोंहा जाथ'वाखै आरोना जासिगोन र' मेथाइसो जादों आलु लाब्रा ना मा होनो मेथाइबो गैला नै ओमफ्राय लाइक होनो थिनदो लाइक होआखै 18 जन जाबाय लाइक होलांदो 19 जाबाय रावबो लाइक होआखै माथो दाबो साबाल' इसार गयारि मोना लास्राबायदां आंहा माथो बाजैया जासुरिसो कबिथा दैमारि जासुरि नङा नुदों आं बे आंनो दौसोमगासिनो हाय हाय आंखौ जासुरि गाइसमोन
मैयानि भिडिअ नायदो आंबो मैयानि भिडिअ नायदो होनदोब्रा नोंहा मैयानि भिडिअखौ नायदो गाइसमोन आङो आपल'ड होबायना हेल' कबिता फानबारियाव बेरायदों फानबारियाव दंफैयो गाइसमोन आंहा मेलायाव ओमफ्राय मा होनो आं रावनिबो भिडिअखौ नायथ'नो हायाखै आरो नायगोन र' कबिता दैमारि हेल' सोर हाय नुदों हेल' सोर नुदों मानास ब्रह्म नार्जारि हाय बाजै हाय आगै कबिता हेल' मनिराम बर' गरिस्वरनि नामा गरिस्वर नङा मा गरिस्वर होनलाय बे गरेस्वरनि नामा होनना सोंदों सोरखौ सोंहरदों बेबा सोरखौ सोंहरदों जोंथ' जों मिथिया गरिस्वरनि नङा जया बाग्लारि हाय बाजै मा खबर मोजां आगै हाय मोजां मोजां आलासि जायै जायै मोनजादों कबिता सोरां एन बहानि जाखो मा दार्लिं नुदों माने जोंथ' बिजनि कबिता दैमारि मा दालि मनिराम बर' गरेस्वरनि मामि लाबार बाजै आदाखौ देखायलाय बेस्थ' बियो एसे बेस्थ' मालाय मबाइलाव बेस्थ'थार एसे बेस्थ' खामानि देखायथ'नाङानो मावदों आरो मबाइलाव अनजालु बसुमतारी मा ओंख्रै संखो जोंहा दालि अमा बेदर भाजा बिदि थाबथानाया आङो मानो जाथ'वाखै जायालै बिदि थाबथानाय सेबाय थानांगौसो आरो दिनै जोंनाव बिसोर नाङा गोमोरनाय खोमा गोबाव गोमोरोनो जोथो ओमफ्राय थेंक इउ दे मर्निं मनजय ब्लग आइ फिल लाइक किप मनिराम बर' कबिता वाचिं इउ मा होनदों मनिरामा मा होनदों मनिराम बर' मा कबिता होनदों नाम थेंक्सन आंखौनो रायलाय दोननाङा कबिता नाम बियो कबिता मनिराम बर' कबिता नामा बियो औ कबिता बुंनो रोंलालां कबिता दैमारि बियो खारजिलि नार्जारि हाय बाजै सना हाय आगै सना लाइक जया करो बाग्लारि हाय बाजै 20 जाबाय अननानै 21 आंनि भिडिअखौ नाय नायगोन दे हाय जया बाग्लारि दा नायगोन जों नायजोबगोन राजिब बसुमतारी मा आइफन भाइरेल जाबाय नोंसा हौवा हिन्जावनि भिडिअखौ न'खरनि मानसिफ्रा नायोना नाया माखौ नाया बेबा राजिब बसुमतारी नुदों नायालै नाया मानो नायनांगौ जाखो बा रागा जोङो आं बारा जानला संनायखौ कबिता दैमारि मा आइफन मा भाइरेल आइफन जाबाय भाइरेल ना माथो नोंसोर नोंसोर ना मा होनदों मा आइफन भाइरेल जाखो माबोरै जानला माला इदि होनहरथारो ने जानला मोनला होनो नाङा दे सोर बियो कबिता दैमारि मेघाला थिनथासो मोनजाबाबो ने बिदि बानायहरदो जोङो बेनिफ्राय थांनाया एसेल' जासिगोन जों थिनथासो नों मोनजायो दखान होनो नागिरदों नों दखान होनो नागिरदों बिजनि मा गामि नोंसिना बाजै बिजनि बर' बाजार जोंना आगै फैसायालाय फैसा लादो मबाइल लांसै है